फोरबो आङो बेसेदि गोजानाव दङमोन पापनि आन्दो आन्दो बेसे थादोंमोन फोरबो नों फैनानै बासायफैबाय फोरबो आङो बेसेदि गोजानाव दङमोन पापनि आन्दो आन्दो बेसेदि थादोंमोन जिउनि गोजोननाय गोमा जाबायमोन जिउनि गोजोननाय गोमा जाबायमोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव दिनैनि बे रबिबार समावहाय गस्पेल मेसेन्जारनि जानानै आंनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिग्रोबाय जों दिनैनि बे सानडे मर्निंआवहाय जों बेखौनो सावरायगोन दिनैहाय अननायनि सोमोन्दै मानोना इसोरनि होनायफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो दामिसिना बेसेन गोसासिनानो जाहैबाय अननाय जाय अननायनि थाखायनो दिनै फोरबोआ गावनि जिउखौ कालभारनि क्रुसाव आलायजाबाय नङा होमबा नोंनि आंनि पापनि थाखाय बे अननायखायसो बे दिनै जोंखौ बानस'बाय जोंनि जिउनि गोजोननायखौ जोंनो सोरगो रायजोखौ होबाय नङा होमबा बेनिखायनो जायनाव बे अननाया गैया बेयो मा जोङो मानसि हिसाबै थांना थानायनि जेबो मैल' गैयै जेबो बेसेन गैयै बायदि बेनिखायनो मा होनना बुङो जायनाव अननाय थायो बेयो रैसुमै माने गोदै जायखौ नों खोनाबाय थायोब्ला जों खोनासंबाय थानो लुबैयो बेबायदि रैसुमै जायनाव अननाय थायो बे मानसिया रैसुमै जायो अनजाग्रा जायोना अनथावथाव जायो सैसोनो हाग्रा जायो होनना बुंदों जायनाव अननाय थायो बे सैसोयो नांलायफिननाय गैया बुंफिननाय गैया बेबायदि बेनिखायनो जोंबो दिनैहाय रैसुमै सैसोग्रा जों जानो सोलोंनो हानांगोन ना फोरबोआ जेरैहाय इमान सास्ति मोनब्लाबो सैनांब्लाबो बियो सैसोनो हादों मानिफ्राय बेखिनि बोरखौ मोनदों बेलाय बियो रैसुमैमोन बियो अनसोग्रामोन बियो सैसोग्रामोन बेखायसो बेबायदि हादों नङा बेनिखायनो जोंबो बिनि आखलखौ बेबायदि आखुखौ जों लानांगोन जों ख्रिस्टियान जानायखाय जों बिनि फल'वार जानायखाय जों बिनि उन थाबायग्रा जानायखाय जों फोरबोनि जिसुनि बायदि जोङो लानो नांगोन ना बेनिफ्राय मा होनदों जायनाव अननाय थायो बे मेगन सानो रोङा मेगन साया माब्लाबाबो जों दिनै संसारनि मानसिफ्रा मा जायो सोरबाया गारि लादोंब्ला मेगन सायोना सोरबाया बिल्डिं लुदोंब्ला मेगन सायो बाप ओरैबायदि नायगोन र' गोसोआव साननाय थायो जों बुंनो हाया साननाय थायो नंगौना नङा दे नंगौना बेनिफ्राय मा होनदों मेगन साननो रोङा बेनिफ्राय मा होनदों जायनावनोखि अननाय थायो बे देरगानो रोङा माब्लाबाबो गावखौ दुगा खालामनो रोङा होनना बुङो जों संसारनि मानसियालाय मा बिराद दुगा नङा होमबा आं एसे धोनि जाब्लानो आं एसे गारि लाब्लानो सोरखौबा नुयै बायदि थांगोन नङा गारि सालायलांबा नुयै बायदि थाङो नाथाय जायनो अननाय थायो बेबायदि आखल आखुआ बिनियाव थानाय नङा बे दुगा खालामनो रोंनाय नङा आरो मा इनाय खालामनो रोङा जायनावनोखि अननाय थायो बे माब्लाबाबो इनाय खालामनो हाया गुबुननि खहा जानाय गुबुननि इनाय जानाय गुबुनखौ गोसोआव दुखु मोनहोनाय खामानि बेयो माब्लाबाबो मावनो हानाय नङा आरो जायनाव अननाय थायो बे गावनिखौल' साना होनना बुंदों गावनिखौल' सानालासिनो गावनि देरनायखौल' सानालासिनो गुबुननि देरनायखौबो गुबुननि मोजां जानायखौबो बियो सानो बियो हास्थायो जायनाव अननाय थायो बियो आरो रागा जोंनो रोङा होनना बुंदों रागा जोङा माब्लाबाबो रागा जोङा बियो बरंस बियो सोरबा गोरोन्थि मावब्लाबो बेखौ अननायजों बानजायगोनसो बेनिखायनो जोंनो अननाया नांथारगौ लोगोफोर अननाया नांथारगौ फोरबोनि अननायखौ जों जेरैहाय मोनबाय जोंबो जोंनि अननायखौ दिनैहाय बेबायदिनो बाहायनो नांगौ ना आरो मा होनना बुंदों जों रागा जोङा जायो अननाय थायोब्ला नङा बुंदों सोरबाया नोंनि हेंथायै बेरेखा मावब्लाबो बियो माब्लाबाबो गोसोआव लाबाय थाया बियो बावगारो मानोना बिनि अननाय दङ गोरोन्थि मावब्लाबो बियो नोंखौहाय मा बावगारो नोंखौ अनोसो बेनिखायनो मा होनना बुंदों सोरनिबा इनाय जायोब्ला बियो आरो माब्लाबाबो मा जाया होनना बुंदों खुसि जाया सोरनिबा इनाय सोरनिबा बिपदआव सोरनिबा दुखुआव जायनियाव अननाय थायो बे मानसिया माब्लाबाबो सोरनिबा इनाय जानायाव दुखु खैफोदाव बियो माब्लाबाबो खुसि जाया बरंसो बियो दुखु जाफागोन बेबायदि जायनाव अननाय थायो बेबायदि जोङो जायो बेनिखायनो जोंनो अननाया गोनांथार जोंनि बे जिबनाव मा होनना बुंदों नाथाय मा नंगौआव सैथोआव बियो रंजायो
सोरबा सासेया मानिबा खुसियाव रंजादोंब्ला नैबे अननाय थायोब्ला जों रंजाफानो हायो बेनिखायनो जों अननाया जोबोद गोनांथार अनलाग्राफोर जों अननायखौ जों माब्लाबाबो जों मा गोजानाव दोननो नाङा जोंजों लोगोसे जों लाफाबाय थानो नांगोन ना जायनाव अननाय थायो बियो माब्लाबाबो रावखौबो नागारा गावनि बिमा बिफाखौ गावनि बिदा फंबायखौ गावनि बिबौ बिबैखौ गावनि आंगो लोगोफोरखौ बियो माब्लाबाबो नागारनाय नङा आं जेसेबांखिनि गोजौ फारसे आं दावगालांनो हायाथों मानो आंनि जिबनाव जेसेबांनाखि आं देरहासार जानो हायाथों मानो आं माब्लाबाबो नागारनो हाया जागोन जेरावनाखि जेब्ला जोंनाव अननाय थागोन नङा होमबा बिनिफ्राय जायनावनाखि अननाय थायो बिसोरनि फोथायनाया बिसोरनि भरसा खालामनाया बिसोरनि नाजानाया माब्लाबाबो हलाय जाया होनना बुंदों नंखायाव थाङा बिसोरो सैसोनायजों इसोरनियाव भरसा खालामो आरो नांगौ बायदिखौ मोननो हायो बाइबेलाव जोंखौ बेबायदि फोरोंदों बेनिखायनो जों बाइबेल सिरियाव जों मायाव नायब्ला बेखौ जों बाइबेल सिरि नायगोन बे आं बुंनायनि बाइबेल सिरिखौ जों नायगोन 1 Corinthians chapter 13 verse 4 निफ्राय जों 7 आव नायब्ला जों बेखौ नुयोना जों नायनि बाइबेलावहाय अननाया सैसोयो अननाया रैसुमै अननाया मेगन साया देरगाया एबा दुगा खालामा अननाया इनाय खालामा एबा गावनिखौल' नाया एबा राग जोङा अननाया रावनिबो गोरोन्थि मावनायफोरखौ गोसोआव लाया अननाया इनायाव खुसि जाया नाथाय नंगौआव रंजायो अननाया माब्लाबाबो नागारा आरो बिनि फोथायनाय भरसा खालामनाय आरो सैसोनाया जोबनो गैया हाय हाय एसेबां गिदिर इसोरनि अननायनि बोसोन जों बाइबेलाव मोनो अब्ला जों बे बोसोनखौ दिनै मानो नागारो जों रावबो गोसो होआना एसेबां गिदिर इसोरनि अननाया जोंनि सायाव दङ नाथाय जों अनफिननो रोङा अनजाग्रा लोगोफोर जों दानिफ्रायनो नै बे समनिफ्रायनो जों इसोरनि फारसे जों होसोनि जों अननो सोलोंनि ना अननो सोलों इसोरा नोंथांमोनजों लोगोसे थाथों साफ्रोमजोंबो लोगोसे थाथों बे समाव गुसुङै आरज खालामनि नोंथांमोनाबो गोसो इसोरनिफ्राय आरज खालामनो हागोन जोंनि गोजौसिनथाव थानाय इसोरनि गोथां आरो गोथार अनखुथा बिफा इसोर नों बयहाबो दानो बे फुंबिलि मुगायाव ना हामबाय होनदों नोंनि गेदेरथा अननायखायसो फोरबोफा जों दिनैनि बे मोजां समखौ मोनदों नोंखौ लोगो लाज्लायनो हादों फोरबोफा जाय बिथांमोना दिनैनि बे चेनेलाव बे हाबाफारिखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनावबो नोंनि जोबनो गैयै अननाय आरो आशीर्बादखौ दोनदो फोरबोफा जों जे बोसोनखौ जों सोलोंबाय फोरबोफा अननाय नोंनियाव जेरैबायदि अननाय दं बेबायदिनो बे अननायखौ नों बुहुमाव जेरैबायदि होबाय जोंनि गोसोनिफ्राय जोंबो अननायखौ बेबायदिनो बाहायनो हायो नों जेरै बाहायदों फोरबोफा जोंनि अननायखौबो जोंनि बिदा फंबायनि गेजेराव जोंनि गामिनि गेजेराव जोंनि हादरनि गेजेराव जों बाहायनो हायो बिदिनिफ्राय गोहो आरो सक्तिखौ जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानो होगोन बेबायदि आसा आरो भरसाजों बे गुसुं आरो सासे बोसोरा ख्रिस्ट' जिसुनिफ्राय आमेन गोजोनथोंसै बेखिनियाव आरोबाव मोनसे फोसावनाय फंबाय सुशान्त बसुमतारी बिथांनि बिजि भिडिअ चेनेल बिथाङाबो गस्पेल बेबायदिनो रादाब फोसावग्रा चेनेल बिथांनि चेनेलखौ आं नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामदों आङो खावलायदों बे गाहायनि डिसक्रिपसन लिंकआव दङ आरो लोगोसे आंनि चेनेलखौ जायफोर बिथांमोना दासिमबो नायगासिनो दं आरो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो आरो बेबायदिनो इसोरनि अननायखौ जों जेन रानसारनो हायो बेबायदि नोंथांमोननि न'खरनि गेजेराव नोंथांमोननि आंगो लोगोफोरनि गेजेराव आंनि चेनेलखौ शेयार खालामगोन आं मिजिंथिदों नोंथांमोना थारैनो आंनि साननायफोरखौ जाफुंहोगोन इसोरनि अननायखौ जों बुहुमाव खौसेयै बेबायदिनो जों लाखिलांनायजों लोगोसे जोङो बाहायलायबाय थानो हागोन मोनफ्लाबाय थानो हागोन बेखौनो मिजिंथिबाय आंनि गोसो इसोरनिफ्राय आरोबाव जोबनायाव फोरबोनि गोजोननायखौ जासिनानै बे हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय इयुननि समाव आरोबाव लोगो मोनबावो गोजोनथोंसै